everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. So today second day of shoot. ओमफ्राय जोङो location आव दंफैखायो आरोना ओमफ्राय सोर दं आं दाहाय दिन्थिसिगोन ओमफ्राय दिनै आङो कलेज ड्रेसाव दं because सिना जाहैबाय कलेजनि kind of नोंथांमोना मुभियाव नुगोन नायनो नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय दा लकेशनाव दंफैयो आं दिन्थिनोसै दा दसे जिरायग्रोनि आरोना गारियाव because रेडि जाथ'वाखै गासैबो जा जगारफोर नांगौ बेफोरो ओमफ्राय जाबाथाय आंबो ओंखारलांसै आरोना स' नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ जोबजासिम लकेशना एग्र' इक' टुरिस्ट पार्क बेयावनो लागोन आरोना दा स' नैबे लकेशनावनो लागोन आरोना ओमफ्राय उनखिजा नै आदा पुटिसन आदा बेगु ओमफ्राय बैथिं दैमा दं माबा स्विस गेट सामथिं आं दा फार्स्ट ड्रेसखौ चेन्ज खालामगोन आरोना कलेज ड्रेसाव फैदोंमोन दिनै सानडेसो ओमफ्राय बाय दा बे मानसिफ्रा सानदों खोमा आंखौ मा कलेज ड्रेसाव फैदों बियो माथो दिनै कलेजानो गैया होननानै ओमफ्रायथ' मेकआप लानानै आरोना थ' दा ड्रेसखौ चेन्ज खालामग्रोनोसै गाइस नै दिनै सेकेन्ड डेनि शुट आङो कलेज ड्रेसावमोन ओमफ्राय दा ड्रेसखौ चेन्ज खालामबाय आरोना ओमफ्राय शुटखौ बेयाव लाखांबाय मोनसे सीन ओमफ्राय दा जोङो बेलेग मोनसे लकेशनाव फैगोन नोंबो थाबायफैबाय था केमेरामेना आंनि केमेरामेना बिराद फाल्तु नै लानोनो रोङाखै थाबायबोबाय था होनदो थाबायबोबोआना आं इमान आरामै लादों थाबायबोबाय थादों नों थाबायबासो आंबो थाबायगोन दा बिदिनो नोंखौ मा भिडिअ खालामनांगौ आं ब्लग लादों ओइ रिल सिल गैया जाबाय दा बे लकेशननिफ्राय थांसै आरोना नै बेलेग मोनसे लकेशनाव सरकारनि मोनदो नै आदाया जोंनो बैग्रि लाबोना फैदों थेंक इउ आदा वेलकाम नै बगरी सुखानाय सुवाबाबो जानोसै आं बिदिनो गोदै माथो whole team नैथिंबो दंबावो माखासे आदामोन ओइ खानाय गोलाव ओंखारमानो खानाय गोलाव ओंखारमानो आदामोन अबेनि रङियानि जों मोगा मोगि न' बेरायनाय आरो वाटार रिसार्च आं फैदों दे आगै माव खारनानै नै आङो कुलि लाफादों सासे कुलि जाय आंनि माल माथा बुथुमफायो कुलि गंसे गंनै गंथाम गारि थांसै आरोना नेक्स्ट लकेशनाव स' गाइस दा ड्रेस चेन्ज जाबाय ओमफ्राय दा बेलेग मोनसे लकेशनाव थांगासिनो आरोना थांगासिनो मोनसे लकेशनाव थांगासिनो Guys, second day shoot ni lunch time, lunch break. Berikuda? Mangkri. Oma jalu, ompray? Onola. Anda putih mangkri? Ompray? लाव आरो अमा भाजा थै जाद्रायाखै नोंना अनलाजों बासिखि बिबार अमाजों आलु ओमफ्राय बाथोन दं आरो जाखांबाय आदा जाखांबाय कपिराइट फैगोनलै मानो गान खन्द' So guys दिनै सेकेन्ड डे शुट ओमफ्राय शुटआ जोबखांबाय आरोना ओमफ्राय बाखि शुटआव मा जाखो बेफोरखौ दिन्थिनाय जायाखै ओमफ्राय दा जोङो शुट जोबखांनानै लान्च खालामखांनानै मानामुनि खाना फैदों मानामुनि होनोना मानिमुनि फोथाराव ओमफ्राय बेयावनो खागासिनो आरोना जोङो आंजों लोगोसे दंफायो मादैमोन देखायना हो ओमफ्राय नोंथांमोना सोंबाय थायोना जे अलंबार गयारिनि बिमाया सोर होननानै दिन्थिया मानो बिदि होननानै स' नै बेनो आरोना बिमाया नायना हो थिं बस लिडार मानलि खाफैदो जोङो ओमफ्राय नैबे गामिनि मादै अमा बेदरजों जायोनो नै मादै हाय ओमफ्राय नै बडिगार्ड लाकिजों जेकिजोंबो फैफादों ओमफ्राय बियो न' खाथिनि मानिमुनि खागासिनो जोङो नै जेकि ओइ सोलाना हो खुगा नै मानामुनि खाबाय ओमफ्राय थांगासिनो दा
न'आव नै बेखिनि मोनबाय दसेल' बारा सम खायासै ओमफ्राय दा मोनाहांबायबो नालाय नै जेकियाबो फैफाबाय जेकि थांनोसै नै 머리안돼. माबा बुजिया थांना थांसै अमा सावनायानो मा खालामखो एफा एसेल' ओमफ्राय